आदाया बेयाव मानो फैखो? सोर मिथिगौ नों जे बेवहाय दं? सोरबा नुब्ला मा जानांगौ? गोमबोरा हांमाखौ लोगो हमनो हाया नामा? ना नों आंखौ मोजां मोना नामा? आं नोंखौ मोजां मोनो। ओइ सोरबा सासेखौ नायफैबायनो। ओइ सोरबा सासेखौ नायफैबायनो। आंसो थाबांगोना
गोखाम गोखामलै हासुनो हासुलै सिखार हासुनो ओंखारदों गोखाम हासुनो होनदों सिखारलै सिखार दे हासुनोथ' हाखौनो सिखारा हासुनो ओंखारनायासो बाराद्राय जाथारलायलांबायलै जौ गिसिखौ लोंबाय थानाय जायो नालाय ब्रा बेयाव मा सोरलै बेयाव आदासो माथो मा खालामदों बेयावलाय बेलाय ओइ गोखाम हासुखोब्रा बेलाय ओइ गोखाम जालालै बेजों लिंहैयाबा ओइ गोखाम आदायालै आदायालै माखौ एसे सिन्था खालामबाय थादों आदा एसेबां सिन्था खालामनानै लाब गैया दिनै बिबारिया गलांबाय गाबोन समफोरनि गेजेराव जोंबो गलांनो हागौ मा खालामनो मालायनाव बैनानै जानाय बेनो जोंनि खाफाला दिनै आंहा मा जाखो आंखौ मा सानखो ना आंखौ बिबारिया नङा बेबायदि जानो हाया आं बिबारिखौ मोजां मोनो बेबोथ' आंखौ मोजां मोनो नङाब्लाथ' बिबारिया आंजों रायज्लायनाय बिनि नायनाय आंबोथ' बेखौ बेबायदि गाज्रि राव फिन होआखैमोन गैया रावबो फैयाखै बाथ्राया बे नङा बे बाथ्राया जेब्लाबो जानो हानाय नङा बिबारियाबो आंखौ मोजां मोनो आंबो बिबारिखौ मोजां मोनो बेबोथ' दिनै आं बायदि जादोंबो जानो हागौ थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला आं सोर आंहा मा दं आं सासे नेहात गलाम मालायनि न'आव बैना जाग्रा न' गैजा रोङै बिमा बिफा गैजा रोङै आं सासे मावरिया गथ' सोर दं आंखौ नायसहरनो सोर दं आंखौ बानसहरनो गैया आंहा रावबो मोनथिबाय आं बिबारिया आंखौ मोजां मोना आंसो बिबारिखौ मोजां मोनदों आंसो बेखौ लानानै सिमां नुदों नाथाय बे सिमाङा माबोरै जाफुंगोन
लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन आं नोंखौ माबोला लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन अननाय मुंनि बारसे बिबारखौ नोंनो आं गथायनो नेनानै दङ आं अराय समाव आं नोंखौ माबोला बारनाय बिबाराव नोंखौ नुयो आं उदांनि जोमैयाव नोंखौ नुयो आं बारनाय बिबाराव नोंखौ नुयो आं उदांनि जोमैयाव नोंखौ नुयो आं आरो नुबावो आं मिनिस्लु मिनिनाय आंनि जिउनि गोरबो मिजिङाव हायला हुइला मोसाबायनाय हायला हुइला मोसाबायनाय आं नोंखौ माबोला लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन नोंनि महराव सानसेयै सानसेयै नोंनि सायखंखौ होसोयै होसोयै नोंनि महराव सानसेयै सानसेयै नोंनि सायखंखौ होसोयै होसोयै आरो दङ हारसिङै थांनानै दुखु हांमानि बाला गेजेराव गोरबोनि मोजोमसे अननायखौ लानानै गोरबोनि मोजोमसे अननायखौ लानानै आं नोंखौ माबोला लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन अननाय मुंनि बारसे बिबारखौ नोंनो आं गथायनो नेनानै दङ आं अराय समाव आं नोंखौ माबोला मा खालामनो
न' बां गैजायैजों जेबोआनो जाला। नों दा मा खालामनो सानदों? आं गाबोन मेघालयआव सासे लोगोजों थांफानो सानदों। मेघालयआव सोरबा दं? रावबो गैया। खामानि नागिरनोसै। बेबादिब्ला दिनै आंनि न'आव दसे थादो। जिराय। जागोन दे। दासिमबो मेगाजिन नायनाय हुदाखौ गारनो हायाखै नामा नोंलाय? ओरैनो गेजेर गेजेर चान्स मोनब्ला। नै बिमा, आलासि फैदों, ओजों फैलाय। मानसिफ्रानो रावबो थायालै। ए माथो सोमखोरसोलाय। दे जिराय, र' आं दै लायनि। सोर फैदों आब'? नोंगुमैनि लोगो सोमखोर फैदों। थां साहा फुदुंहै थां। आं फरायबाय थादों। बेसेबांबा बोसोरनि उनाव दालाय मा खालामदों? हाबाफोरलाय जागोन ना जायाखैनो? बेफोरखौ दा बुंसैलै बाजै। हाबा लानायालाय बेबायदिनोसै। हाबा लायाबालाय बोरै जानो? सासे मोजां नागिरना होनांसिगोनलै मा। नागिरनांगोनथ'। जोंफोर नागिरनायखौबा लागोन ना लाया? मोजां मोनगोन ना मोना बेबा? जोंहानि अनजालिजों सिनायलायखायो नामा? बाथ्राफोरखौ न'आव फैनानैसो गासिबो बुजिजोब्बाय आं। नोंनाथ' बुजिनाया बिदिनो उनखा। सोमखोरनि सिमाङा बेसोमोन। जाथोंसै बेबायदिनो। औ, गोसोफ्रा मिलायलायदोंबालाय बिदिनो जाथोंसै।